बे समाव नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। इन्ड' नेपाल इन्टारनेशनेल गेम्स 2022 मायथाइनि सनानि मेडेल मोननो हानानै ओनसोलारि हारिनि गोग्गानाय लाबोदों बाबुल बसुमतारी बिथाङा। बिश्वनाथ जिल्ला गहपुर हालामनि सिङाव थानाय 2 नं आनन्दपुर गामिनि बिफा खानत बसुमतारी, बिमा फाउदुर बसुमतारीनि फिसाज्ला बाबुल बसुमतारीया इन्ड' नेपाल इन्टारनेशनेल कुंफु गेलेनानै सनानि मेडेल मोननो हानायखौ ओनसोलनि रायजो राजाफोरा बरायदों। बिश्वनाथ जिल्ला बर' फरायसा आफादजों लोगोसे दखरानि बर' फरायसा आफाद आरो ओनसोलनि गोबां मेलेमजिबि बिथांमोनहाबो बे हाबाफारियाव बाहागो लानानै बरायो। रादाब बिजोंनि गेजेरजों बिथांनि बिमा फाउदुर बसुमतारीया फोरमायदों दि बिथांमोनहा हाजिरा खामला मावनानैब्लाबो बे फिसानि थाखाय गोबां खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो गोजौ फारसे जौगालांहोगोन होनना रादाब बिजोंनि गेजेरजों फोरमायथिदों। অসমবাসীক আমি সেৱা কৰোঁ আৰু সেৱা জনাইছোঁ। অসমবাসীৰ ৰাইজৰে আমি আশীৰ্বাদতে আজি কাঠমাণ্ডুত অনুষ্ঠিত হোৱা ইণ্টাৰনেশ্যনেল গেমখনত আমি 3 গৰাকী বাবুল বসুমতাৰী, নিজামুদ্দিন আহমেদ আৰু লগতে হ'ল গুণমণি দাস জুনিয়ৰ আৰু আমাৰ দুটাৰ হ'ল ছিনিয়ৰ। এই লেভেলত আমি গ'ল্ড মেডেল জিকি আনিবলৈ সক্ষম হৈছোঁ। আৰু তাতে এই খেলটো আৰম্ভ হৈছিল 28, 29, 30 তিনিদিনীয়া খেলৰ কাৰ্যসূচী আছিল। আমি ইয়াৰ পৰা ৰাওনা হৈছিলোঁ 26 তাৰিখে। এই বাদ বাকী দিনখিনি আমি ৰাস্তাতেই মানে কটালোঁ। আৰু সমূহ আকৌ অসমবাসী ৰাইজৰ ওপৰত আমাৰ এটা এই নিবেদন যে আমাক এনেধৰণৰ আশীৰ্বাদ কৰি থাকিলে আমি আপোনালোকক এনেধৰণৰ গ'ল্ড মেডেল দিব পৰা সক্ষমটো আমি মানে এটা বলবতাও পাম আৰু আপোনালোকৰ আশীৰ্বাদ আমাৰ লগত সদায় থাকিব। आंनि मुङा फाउदुर बसुमतारी, जायगाया जादों राजगर आरो गामिया जादों 2 नं आनन्दपुर। आंनि हौवानि नामा खान्त बसुमतारी आरो फिसालानि नामा बाबुल बसुमतारी। दिनै बेसेबांबा मोजां मोनदों आं हाजिरा मावनानै फैसा हरनाया लस जायाखै, आंहा लाबसो जादों। मानो होनना बुंबा आंनि फिसालाया बाबुल बसुमतारीया दिनै देरहाना फैबावदों। नेपालाव खननै जाबाय, गुवाहाटियाव खननै जाबाय। आं हाजिरा मावनानैब्लाबो दिनै बे फिसाखौ आं फोरोंदों, दिनै जौगालांगासिनो दं। आंनो रावबो सहाय होआखै, आंनो दिनैसिम आंखौ रावबो नायसनाखै। दिनै आं बिराद खस्थ'आव दुखु जारलायाव दङ आरो बेफोरबायदि बे फिसानो नांगौखौ आं होनो हागोन ना हाया बेखौ आङो अननानै सोरबा आंनो अननानैबाबो दया धर्म दङब्ला थाइसे थाइनैबाबो मदद हो बे फिसानि नामाव। आं दिनै बिनो थाङा नोंसिनाव। दिनै आं गोरिब मानसि, दिनै दुखु खस्थ'यैनो आङो सोलिनानै जागासिनो दङ हाजिरा मावनानैब्लाबो। बेखायनो फरायसुला फरायसुलि गथ'फोरखौ अननांगौआ सरखारनि, बासायनांगौआ सरखारनि, दैदेनलांनांगौआ सरखारनि। बेखायनो नोंसोरनि अननायाव सोलिलांनो हायो खोमा आं आरोबाव। आरो आं बिनिफ्राय देरसिनाव देरसिन थाङोबाथ' आं हागोन ना हाया बेखौनो आं सिन्था खालामो। आरो इसोर आफा बोराइ बाथौनि अननायाव बे फिसा बाबुला मोजाङै मोजां सोलिलांबाय थानो हायो। आङो नेपाल काठमान्डुआव गेलेनो थांदोंमोन। नेपाल काठमान्डुआव 28, 29, 30आव खेल जादों जोंनिया, फाइनाल खेल जादों आरो बेनिफ्राय जोङो साथामबो गल्ड मेडेल, आङो आं कुंफु गेलेनानै गल्ड मेडेल मोन्दों आरो साराबो थावलु देखायनानै गल्ड मेडेल मोन्दों। ओमफ्राय बिनानावा कुंफु गेलेनानै बेबो गल्ड मेडेलानो मोन्दों। ओमफ्राय जोङो जेबो सरखारनिफ्राय सुबिदा मोनाखै। आरोबाव जोंनो रायजोनि बिदिनो आसिबाराव जों बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआव बिदिनो गल्ड मेडेल लाबोबाय थानो हाथों। आरो दा जोङो सिनियर लेभेलाव आरो नेपालावनो दंफिनो खेल, दा 15 तारिखआव अलिम्पिक खेल दङ। बेयाव नोंसिनिफ्राय एसे सहाय नांगौ, जोंनो एसे थांलाय फैलायनि एसे खहाय नांगौ आरो बिदिसिम। आङो बे गफुरावनो लादों, नै बे सारजों निजामुति आहमेद सारजोंनो। आङो जेब्ला 6 बोसोर जादों होमबासो स्टार्ट खालामदों, माने बिदि बुलायनाय माने गेलेनायखौ स्टार्ट खालामग्रोदो आरो बेलेगाव आउट कान्ट्रियाव गेलेनो थांनो लुगैनायखौ सारा फुरा खालामग्रोदों जोंनिखौ। जेब्ला जोङो बिदिनो खेल जाबाय थायो होमबाबो जोंखौ लाङा, हानाय नङा नोंसोरो होननानै फोरोङो जोंखौ, बिदिनो मोजाङै बुजायो। जेब्ला आङो 6 बोसोर कमप्लिट जानानै बेलेग खानानै जेब्ला फार्स्ट गेलेहैदोंमोन आङो नेपालावनो, बेयाव सेकेन्ड राउन्डआव ब्रन्ज लाबोना फैदों आङो, सिलभाराव लाबोनो फैदों आरो। ओमफ्राय
बेनि उनाव गेलेनो थांदों आङो गुवाहाटि इन्टारनेसनेलाव बेयाव गल्ड मेडेल लाबोनो हादों आरोबाव खेबसेबाव गल्ड मेडेल लाबोनो हादों गुवाहाटियावनो बेनिफ्राय आरो दा आरो खेबसेबाव नेपाल काठमान्डुआव थांनानै गल्ड मेडेल लाबोबावदों खेबसेबाव टटेल दा मोनब्रै जाना दङ गल्ड मेडेला बेनिफ्राय दा आरो दा 15 थारिखआव बे मासनि 15 थारिखआव थांफिननांगौ अलिम्पिक खेल गेलेनो सारजों आंजों आरो सासे लोगो दंबोयो बर'आव आं हारसिंल' दङ बर'आव गासैबो बेलेग बेलेग जाथि दंजोबो बुहुद बेलेग 6टा डिस्ट्रिक्टनि फैदों आउट कान्ट्रिनिफ्राय इयाव बुहुद माने सोरबा भलिबल गेलेदों सोरबा रानिं गेलेदों लावथि सिबनाय गेलेदों थावल गेलेदों बुलायनाय गेलेदों किक बक्सिं गेलेदों टाइकान्ड' गेलेदों बेयाव माने बेलेग बेलेग खेल दङ आरो बेयाव माने बुहुद फारसेथिं दङ ओमफ्राय माने मा होनो जोंनि बिश्वनाथ जोंनि आसामनिफ्राय थांदोंमोन नालाय आसामाव 8 जन खेल'इड सारजों 8 जन जायो आंनि गुरुजों बेजों गासिबो जोंनि आसामनिया गल्ड मेडेल लाबोजोबनो हादों मास्टारफोरा बुहुद गोजोननाय थादों जोंनि बिश्वनाथ आसामनिफ्राय थानायफोरखौ बेनिफ्राय नाथाय जोंनो सरकारा जेबो सहाय होआखै प्रेक्टिसनि उनाव मा होनो सरकाराबो जेबो होखायाखै নমস্কাৰ মোৰ নাম শ্ৰী গুণমণি দাস আমি নেপালৰ কাঠমাণ্ডুত খেল হৈছিলে আমাৰ আমি 3জনে কম্ফু খেলিছিলোঁ আৰু ছাৰে খেলিছিলে টাউলো খেলিছিলে ছাৰে আৰু আমি 3জনে গ'ল্ড মেডেল পাইছিলোঁ 3জনে গ'ল্ড মেডেল আনিব পাই সক্ষম হৈছোঁ সুখী হৈছোঁ আমাৰ নেপাল কাঠমাণ্ডু ঠিক আছে